Oi, दाउदैनिफ्राय ओंखारनाय दाउसा फिसाफोर बावहाय बाटारफ्लाइ सोलिनाय नङा मिथिबाय ना बाजारनिफ्राय नोंसिनि आवाजासो बांसिन खोनायो मोजाङै थानोबा था मोजाङै थायाबा जों गासिबो जानो हारायगागोन बेटा बेटिफोर गुड मर्निं सार ओइ जिराय बारा देखायनायनि गोनांथि गैया बावहाय नों मा गावखौनो गाव बिराद दामि सानना लायो नामा जिराय बारा एक्सपार्ट जानायनि गोनांथि गैया बावहाय सिरिथा बयबो गासिबो एखे गोजा नोंसोर दाउ मासेनि जोलै गोजा दिनै सेटारडे आं दाख्लै नटिस बर्डआव क्लास केप्टेननि थाखाय जाय इन्टारेस्ट नमिनेसनखौ होनो हागोन होननायाव नोंसोर माखासे नमिनेसनखौ होदों आरो मोनथाम हाउस रेड येलो आरो ब्लू हाउसनिफ्राय मोनसे हाउसनिफ्राय सासेल' क्लास केप्टेन जानो हागोन बिनि इन्टारभिउखौ आं दिनै लागोन आरो बेखौबो आंसो सायख'गोन न' आदा आंलाय बेखौनो माबा फुजानि बन्द'नि नटिस लाबोबाय खोमालै साला सानलायदोंमोन आंहाबोलै माबा हाबा जाहैनांगौ दंमोन हाफ क्लास लादों नामा सार दिनै क्लास क्लुस जेबो जाया इन्टारभिउल' होदो थांदो ओइ सोरनि हाबालै माथो आंलाय जेबो खबरानो गैया है एसे गोजाननिसो आंनि आयंनि फिसाजो माबा उदालगुरियाव मोनलांबाय दाखालै ए थांखानाय ओमफ्राय दाखालैनो खारस'हैखादों मालाय ओमफ्राय दिनै हाबा ओमफ्राय हौवाया मा मावोनो माबा अबेबा कम्पानियाव जेसिबि सालायोनो ए दे मोजां जाबाय दा दे जाबाय नोंसिना हाबा हुबा जेसिबि टेसिबिखौ बाद होदो आं इन्टारभिउखौ जागायनोसै सार इन्टारभिउनि नमिनेसनखौ आंबो होदोंमोन सार आंबो होदोंमोन सार आंनो फार्स्ट होदोंमोन नमिनेसनखौ सार आं सेकेन्ड होदोंमोन ओइ जाम्बाफोर बावहाय फार्स्ट सेकेन्ड लास्टजों खोथा गैया बावहाय जाय टेलेन्ट बेजोंसो खोथा सोरनाव बेसे टेलेन्ट दं बा केप्टेन जानायनि क्षमता दं एबा केप्टेन जानायनि उनाव क्लासखौ माबायदि सामलायगोन बेखौ नोंसोर नैबाव फैनानै स्पिच बुंनांगोन आरो मोसानोबो रोंथारनांगोन कम्पालसारि सार आं थांग्रोनोसै नामा दे रामोनदा होमबालाय नोंनो फैग्रोदो बेखौनो बानायनांगौ केप्टेनखौ हि डिजार्भस इट सारनि सामसासो बियो साला ओइ सारनि टेबोलाव मानो जिरायखो सिखार आरे मासे असनमान मानसि बेलाय बेखौ केप्टेन जानाय नङा मेलेमखौनो न'आवसो गारबोखायो खोमा बिगुरा पेपार बायदि मानसिया मारै क्लासनि टपार जायोब्रा नकल लायै जागोन आरो मारै जानांगौ जाखो जुदि आं क्लास केप्टेन जायोबा आं गासैबो स्कुलनि रुल्स रेगुलेशन्सफोरखौ फोरोंजोबगोन सिगां गाव गावनो सोलोंना फैगोर ओमफ्राय जोंखौ फोरोंफै आरो क्लासरुमखौ जेब्लायबो साखोन सिखोन लाखिगोन आरो लोगोसे मालाबाबो दावराव दावसि गुन्दागिरि दादागिरि जानाय नङा आं पिन ड्रप साइलेन्ट खालामजोबगोन आं आरो नोंथांमोनखौ जेब्लायबो एन्टारटेनमेन्ट खालामबाय थागोन आं जाबाय नोंनि नंखाय बुंनाय समाय लानायखौ मोनथिजोबखाबाय आं दा मोसाना दिन्थिदो जानजिखौ सोमावनानै देखाय बिगुर जाबाय थांदो जिरायहैदो सिदाव दा नेक्स्टआव सोर फैगोन आंनो थांसै नामा सार फैदो बे दुनियानि एबा बे बुहुमनि बयनिफ्रायबो साबसिन आरो हामसिन आरो हेन्डसामसिन मानसिया आंनो बेखौ आंनि आइया बुङो वाव स किउट लोगोफोर जुदि आं बे क्लासनि केप्टेन जायोबा नोंसोरनो पिज्जा बार्गार अमा गोरान अनला दाउ नारजि अमा दाउ आथिं ना फिथिख्रि साम' नाफाम मेवाइ जाबाय थागोन आं बोसोरसे फ्रियावनो महिला पार्टिनोबो सेल्फ हेल्प ग्रुपआव साबैसे मेम्बार दं साफ्रामनोबो अमा मासे फिनो हरजोबगोन आं आरो लोंग्राफोरनोबो माबा मोनसे राहा लागोन आरो देग्लायनि बैसागुआव मोनफ्रोमबो गामियावनो बैसागु फांसन खुंनो थाखाय 10,000 रां हरजोबगोन आं ओइ बेटा जुदि नोंना लेक्सारा जोब्बायबा थांनानै सिदाव जिरायहैदो हट केप्टेना बेखौनो बानायनांगौलै माथो केप्टेना बेफोरसो दा कावब्ला लं लिप
เข้าปลาลงรีบเข้าปลาลงรีบลงรีบ ลงรีบลงรี เข้า บ ปลาลงรีบ เข้าปลาลงรีบลงรีบ ลงรีบ เข้าปลาลงรีบลงรีบเข้าปลาลงรีบลงรีบ next เชิญไปกันआं जाबाय सोमला ब्रह्म आंखौ सोर सिनाया बयनिबो खुगायाव आंनिल' नाम सोमला ब्रह्म ओइ मा बुंनो नागिरदों थाब थाब बुं आं क्लास केप्टेन जानो ओरैनोथ' गोसो गैया नाथाय जुदि बायसान्स जाबाय बायोबा बयनिफ्रायबो सिगां आं मोनसे बिल पास खालामगोन जेराव जाय स्टुडेन्टआ गोसोबानो क्लासनिफ्राय ओंखारलांनो हागोन क्लास लानो मानायफ्रा मा जागोन ओमफ्राय बिदिजोंलाय बिदिबा क्लासाव एबसेन्ट जानायाबो खम जागोन आरो क्लास बांक खालामनायाबो खम जागोन आरो जाय स्टुडेन्टफ्रा स्कुल फिस होनो हायाखै बिसोरनि फिसखौबो माफ खालामना होजोबगोन र' आरो खोनासंबाव आरो गासैबो स्टुडेन्टफोरनि स्टुडेन्ट एकाउन्टआव 5 लाख रां जमा खालामना होजोबगोन वाव आंनो बिदि क्लास केप्टेनखौ नांगौ दानो नांगौ आंनो औ आंनोबो नांगौ बिदि क्लास केप्टेनखौनो आरो 5 लाखखौबो नांगौ I like this captain boy आरो बयखौबो गोजौआव फाथाय हरजोबगोन आं without मेहनत ओइ बिगुद नों मा जोंखौ बुथारनानै गोजौआव फाथाय हरनो सानखो ना माके औ बयनिफ्रायबो सिगां नोंखौनो फाथाय हरग्रोगोन आं हनाय सार क्लासाव माबा बुथारनो मानोसो रायलायगासिनो ओइ जाम्बा आदुआ गोबोरखि मेलेम सम्पासो नोङो सम्पा जोंखौ माहाजोन खालामनायनिसो खोथा बुंदों बियो गोदाव सोराव सोंलाबाय थानो नाङा सिदा दे नोंना लेक्सारा जोब्बायबा थांदो आरो जोबाखैबा थाब बुं आरो लोगोसे गासैबो स्टुडेन्टफोरनि न'आव फ्रि वाइफाइ 5G आरो लेपटपबो रानना होजोबगोन आरो जाय स्टुडेन्टफ्रा थांनाय फैनायाव खस्थ' मोनो बिसोरनिबो थाखाय माबा मोनसे राहा लानाय जागोन आरो लास्टआव बिराद इम्परटेन्ट जाय स्टुडेन्टफ्रा फरायखांनानै ग्रेजुवेट जागोन बिसोरनि थाखाय साख्रि मोनसे होनाय जाजोबगोन बेबो सरकारि साख्रि गभर्नमेन्ट जब ओइ क्लास केप्टेन जानायनिसो लेक्सार जादों बावहाय मन्त्रि MP MLA नि नङा थां गावगाबावनि सायाव थांना जिरायहैदो आरो आंजों मोजाङै थानोबा था मोजाङै थायाबा जग्गासिनो जानो हादै गागोन बेथा बेटिफोर हंला मास्टार सोमला लंलिप सोमला लंलिप सोमला लंलिप सोमला लंलिप सम्ला लंलिप लोगोफोर जुदि आंखौ केप्टेन बानायबा आं नोंसोरनो मा नांगौ बेखौनो होजोबगोन आरो सप्तायाव खेबथाम सानडे खेबथाम रबिबार बारायखौ लाबोगोन लोगोसे एग्जामावबो नकल नायनो चान्स होजोबगोन आरो आं नकल लिरनायाव एक्सपार्टखा आरो टिफिन टाइमावबो नोंसोर मालायनाव बिनानै जानायनि गोनांथि गैया ओंखाम ना बेदरनि बेबस्था बानायगोन आं दे जाबाय दे थांदो अभारद्राय जाबाय नोंना लेक्सारा दा बै समा सफैबायानो दा नोंसोर गावनि सिटआव गोसोखौ हमथाना जिरायदो आरो जायना गेस जादों खिफिना थांगा होजोबदो दा बे क्लासनि केप्टेनानो जाहैबाय सोमला ब्रह्म जेराव सोमलाया सिगाङावबो येल' हाउसनि केप्टेनबो जाखांखाबाय आसा खालामो बे बारावबो क्लास केप्टेन जानानै मोजाङै मोजां सामलायगोनखौ आसा थाबाय जिंगा दासि लोगोफोर एबारनि संक्रान्तियाव नोंसोरखौ बावखुंग्रि हाजोआव लांजोबगोन आं बास गंसे बेबो फ्रियावनो नोंसोर थाइसेबो दागार आं होजोबगोन